Hello लोगोफोर गुड इभिनिं बयनिसिमबो वेलकाम बेक टु माय निउ भिडिअ दायो जोङो नोंथांमोनजों मा खालामनो नागिरदों खिन्थानोसै आङो नै इभिनिंआव मा खालामनो नागिरदों नै बिराद जानो लुगैदों आरो ना सासे बानलु बाथोन नाफ्लेगासिनो बैग्रि जानो थाखाय दे नाफ्लेद' नै आङो बिथिंजाय ओंख्रिबो संदों मोनानि थाखाय ओमफ्राय बैग्रिबो जानोसै आरो ना बैग्रिबो जानो लुबैदों नालाय खख्लिं मुला आलु अनलाजों संगोन बेखौ जाय फाराफारि जालाजोब्बाय आंहा दाबो दै होनाय जायाखै ओंख्रिया दै होखांबासो जागोन आरो ना आङो गोथाव जानोसैलाय अनला ओंख्रि लोगोफोर निरामिसबाबो गोथाव ओंख्रि जायो बेदर गैयाथ' जोंहाबो गैया हो जोंहाबो गैया दिनै समबाराव नोंस्रा जाया जाबोनोसै आं न'निफ्रायसो दाउ जादों नामा ए न'आव जाबोदों मोनजाया थैनोसै बाय थैया माथो दा जोंलाय माथो जाखायो माथो नै आं ओंख्रि संनाया जाबाय एबाराव दै होनोसै आं जा मोजां नुना लाखाबाय आं गोदौबाय थानोसै आयौ बैग्रि जानोसै एबाराव बैग्रि बेखौ जालालै जानो लुबैनायनि खोथा मोना थोना खोथा गैया मोनाबाबो जायो जाबाय जानो लुबैलै आयौ बैग्रि जानोसै नै बैग्रि जानोसै बैग्रि एबाराव जा गोसायै फानलुआ सयथिबो दहाय आलुवा होननाया दा जाला जाबाय नै जाय फाराफारि बेयाव मोखांबो नुवा नै गोमोन नांगौ र' आंबो जानाय बावना देबाय आरो आब'खौ नांगौ देबाय फानलुआ फानलु बावना दे मा करना बैग्रि जानायफ्राव बानलु गोसा दा दुन्दिया गोरलै गैया दुन्दियाजों गोथाव जागौमोन आं जागोन बानलुसो जादोंखा बानलुखौ जाले बेवा गोदै गोखै गोथाव बैग्रिया जाला आयौ नै जागासिनो लोगोफोर बैग्रि आं बैग्रि जागोन आङो Stop cầm này boleh mak đưa ra xuống lại lepas mau berhasil sih nang gablok gula Bigra begitu total ini saya kak itu udah gue total berapa Em phải
मैयानिफ्रायनो बैग्रि जानो गोसो खांदोंमोन आं दिनै मोनजाबाय बैग्रि जाग्रा लोगोआनो रावबो गैया Ăn được. जानला मोनला जालाबाया मानसिफोरा एखमबा एखमबा जानो लुगैयो आरोना ओइ दाख्लै खनसे जानाय भिडिअ होनायनिफ्रायनो नै दिनैसो Ayo. 빌라바니 국물래 Nang cái thử nang Cái sốt gì? Hả? Cái sốt. 아 술했나? 그래 그래서 그래 그 통나 배 릴라마니아 뭔지 비비지 비기야나 그 캐브라 나는 이제 바나 이제 사실 뭔 가봐 뭔 비슷한 내 보는 거 알나 라파라파 Mua cái này đâu rồi mà lo? Hả? Mua cái này đâu rồi? 말하냐? Nhẹ đi. Mua cái này biết đâu? 그래 그래 Nhìn tôi cóอยู่này tôi cóอยู่đây. 뭐네요? Rồi. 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 Cái đó ai quay được? Kakak yang penuh tuh tas main, mereka quay được. Kata mana? Kamu lah kamu itu. 그래 아 사는 애 가나 À về sang cái mình. bây giờ nó cũng được Câu là mình nhận người nhỉ. rồi Còn những giờ đâu rồi. Nó mua về lại cái bạn nó mua có nên có đáp phải dùng nó mua cái đó này. Cái này là có đáp phải dùng đừng. Còn nó hơn giờ vậy. Cháu thử ăn vâng. 잠깐만 안 먹고 수바다 하더만 오늘 저 không 잘라 이슬로 집에 뭐 작해 Ai. 맛있어 나가 그냥 나가 그냥 배 Ra thì vậy. Ăn rồi vậy. Ăn thì mình ăn. Còn nó bị bắt ăn được. Tất là thế. 여러분 좀 자배 담제하다 가만 좀 먹나 성난이 그냥 나 video ko do lakin je logo pade sir nainan mo jamon ko onane like ar comment horde ar godan channel o fidung ba channel ko subscribe kalamde bell button da banyak lada nai begria jeng jabo konar na ko bye bye logo